खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारिया। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बीपीएफ दैदेनगिरिफोरनि थाखायनो यूबीपीओनि दैदेनगिरिफोरा बीजेपीआव हाबहैनो गोनां जादों। हाग्रामा महिलारिया कंग्रेसआव हाबसिगोन बुंदों रिपुन बरा। कंग्रेसआ एमएलए राजदीप गवाला आरो रुमि नाथखौ दोलोनिफ्राय होखारबाय। एसआई स्केमनि गुबुन सासे गाहाय दायनिगिरि रबुल हाजरिकाया हमजाबाय। काजिरङायाव माखासे सिखाव फलान हमजादों। दानिया आबुं रादाब। भेरगाव ब्लक यूपीपीएल राजखान्थि दोलोजों बानजायजानाय मोनसे बिसायख'थि सांग्रांथि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो यूपीपीएलनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारिया। बे भेरगाव बिसायख'थि सांग्रांथि मेलाव नुजाथिनानै बिथाङा बीपीएफ राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिना एरै बुंदों। थांनाय गोलाव समनिफ्रायनो बीपीएफ दैदेनगिरिफोरा बिटिआरनि बाहेराव थानाय बर' रायजो राजाफोरखौ थगाय थसि बानायबाय थानानै बिसायख'थियाव देरहानो थाखाय फोलानायनि रोखा फोरमान जाबाय। बिथाङा बुंबावो दि हाग्रामा महिलारि, खाम्फा बरगयारि, चन्दन ब्रह्म, प्रमिला रानी ब्रह्ममोन बादि थि गैयै दैदेनगिरिफोरनि थाखायनो बिटिआरनि बाहेराव थानाय यूबीपीओनि गासै दैदेनगिरिफोर आरो हेफाजाबगिरि सुबुंफोरा बीजेपीआव हाबहैनो गोनां जादों। मख'जाथावदि बीपीएफनि दैदेनगिरिफोरा आसाम केबिनेटआव बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ लानानै राजखान्थि खैसार खालामनानै आसाम केबिनेट सेसनाव बिलखौ दैखाङालासेनो उनफिनना दोननायखौ हमदां हानाय समनिफ्रायनो यूबीपीओनि मावथि दैदेनगिरिफोरा बीपीएफनि सायाव थानाय जा फोथायथि बेखौ सायलांदों। बेनिखायनो यूबीपीओनि दैदेनगिरिफोरा बीपीएफखौ गारनानै बर' कसारीफोरनि जौगाखांनायनि खामानि मावलांनायनि थांखिजों बीपीएफ राजखान्थि दोलोखौ सायख'यो आरो हाबहैयो। बीटीसीनि बारग' गाहाय आरो बीपीएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया कंग्रेसआव हाबसिगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसाम प्रदेश कंग्रेस समितिनि आफादगिरि रिपुन बराया। दिनै पाठशालायाव कंग्रेस दोलोनि मोनसे मेलाव बाहागो लानानै रिपुन बराया बीपीएफनि गाहाय हाग्रामा महिलारिखौ कंग्रेस दोलोआव हाबफैनो थाखाय खावलायो आरो हाग्रामा महिलारियाबो कंग्रेसआव हाबसिगोन होननानै बुङो। बे समाव हाग्रामा महिलारि आरो कंग्रेसनि गेजेराव फोनांजाबनाय आरो सावरायनाया सोलिगासिनो दं होननानैबो रिपुन बराया फोरमायदों। बबेखानि बावैसो साननि गेजेरावनो बीजेपीनि गोबांसा दैदेनगिरिफोरा कंग्रेसआव जइन जाफैसिगोन होननानैबो बुंदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बराया। बेनि अनगायैबो आसामाव बावैसो आसु आरो एजेवाइसिपिनि दैदेननायाव जोनोम मोननाय ओनसोलारि राजखान्थि दोलो असम जातीय परिषद आरो कृषक मुक्ति संग्राम समितिनि रायजोर दलजों गोरोबथा खालामनायनि बागैबो कंग्रेसआ सावरायगासिनो आरो सिगांगासिनो दं होननानैबो रिपुन बराया फोसावदों। दोलोनि हेंथा खामानि मावनायाव लोब्बा थानायनि थाखाय लखिमपुर समस्तिनि एमएलए राजदीप गवाला आरो बरखला समस्तिनि बारग' एमएलए डक्टर रुमि नाथखौ कंग्रेस दोलोनिफ्राय होखारबाय। बराक सेरफांनि बिसोर सानै कंग्रेस दैदेनगिरिफोरखौ 6 बोसोरनि थाखाय कंग्रेस दोलोनिफ्राय होखारनाय जादों। उफेरा बिसायख'थिनि जोहै एसेम्ब्लियाव फैनो हानाय राजदीप गवालानि नैथि मावबुब्लिमोन। मख'नो गोनांदि राजदीप गवालाया आगु कंग्रेस मन्त्रि दिनेश प्रसाद गवालानि फिसाज्ला। थांनाय 1983 मायथाइनिफ्रायनो लखिमपुर समस्तिखौ कंग्रेसनि गवाला नखरानो दखल खालामबोदोंमोन। ओरैहाय कंग्रेसनि गुबुन सासे दैदेनगिरि आरो बारग' एमएलए डक्टर रुमि नाथआबो खनसे बीजेपीनिफ्राय आरो खनसे कंग्रेसनिफ्राय विधानसभायाव देरहालांदोंमोन। बबेखानि सानैबो कंग्रेस दैदेनगिरिफोरखौनो 6 बोसोरनि थाखाय कंग्रेसनिफ्राय होखारनाय जादोंब्लाबो बिसोर सानैबो दोलोनिफ्राय होखारजानायनि जेबो लाइजाम मोनाखै होननानै सुलुङाव फोरमायदों। आसाम पुलिस एसआई रिक्रुटमेन्ट स्केमनि गुबुन सासे गाहाय दायनिगिरि रबुल हाजरिकाया हमजाबाय। आसाम पुलिसनि स्पेसियेल ब्रान्च आरो सीआईडीनि टीमा रबुल हाजरिकाखौ शुक्रबारखालि नलबारिनिफ्राय एरेस्ट खालामदों। रिपर्टनि बायदिब्ला एसआई लुथिनाय जाथायखौ नायबिजिरनायनि बिबान मोननाय आसामनि आयेन आरो आब्रुथिनि एडिशनेल डीजीपी जीपी सिंहआ नलबारियाव रबुल हाजरिकाखौ हमनो हानायनि उनावनो जेरा खालामदों। बेनि उनाव रबुल हाजरिकाखौ गुवाहाटीआव लांनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला रबुल हाजरिकाया एसआईनि लिरनाय आनजादखौ खुंनो थाखाय साब कन्ट्राक्ट मोननाय अक्षय टेलिकमिउनिकेशन कम्पानिनि बिगोमा। आनजाद खुंनायनि साब कन्ट्राक्ट मोननाय कम्पानियानो आसाम पुलिस एसआईनि लिरनाय आनजादनि कुइज पेपारखौ लिक खालामदोंमोन। बबेखानि बङाइगावआव थानाय कम्पानिनि मावख'खौबो सिल खालामनाय जाबाय होननानै खौरां मोन्दों। बेनि सिगां फुंबिलिनि समावनो बे जाथायजों लोब्बा थानाय गुबुन सासे दायनिगिरि सुरज शर्माखौ गुवाहाटी उरां गाथोननिफ्राय एरेस्ट खालामनो हादोंमोन।
ओरैहाय बे जाथायजों लोब्बा लानानै बङाइगावनिफ्राय रूपक दास आरो बरपेटानिफ्राय देवास दासखौ CIDआ हमनो हाबाय होननानै खौरां मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला बिसोर सानैखौबो बङाइगाव आरो बरपेटायाव आलादा आलादा जेरा खालामदों। काजिरङायाव सिखाव फलानखौ लानानै दुंहाव थासारि। काजिरङा माहारियारि हाग्रामानि DFO रमेश गगৈनि दैदेननायाव लकनाथ गगৈ मुंनि सासे सुबुंखौ गावनि न'निफ्रायनो सिखाव फलाननि लोब्बायाव हमनो हायो। लकनाथ गगैआ काजिरङानि कहरायाव थानाय दि कार्डियार्ड मुंनि गंसे गावारि रेजर्टआव खामानि मावोमोन होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। थांनाय 2015 मायथाइयावनो गान्दा गं फालांगि खालामनायजों सोमोन्दो दं होनना मिथिनानै लकनाथखौ पुलिसआ हमनानै जेलाव लांबाय होननाबो DFOआ फोरमायदों। फारसेथिं काजिरङा माहारियारि हाग्रामानि साखाथि गामियाव गान्दा गंनि फालांगिजों लोब्बा थानाय सा 10 सिखाव फलानफोरखौ हाग्रा बिफाननि मावथिफोरा हमनो हायो। बेफोरबादि थासारिखौ नोजोर होनानै दा गान्दा गंनि सुरां फालांगि खालामनायनि सायाव गोख्रों नोजोर थिनानै नायबिजिरनाया सोलिगासिनो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 11 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनिबो जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो इसारा दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं, लोगोसे बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।